नैबेलाय नै बिराद बरिया बे जायगाया मिथिबाय जों सिङाव हाबनानै नायलांनो नोंथांमोना फैबानो जाबाय फैनो हागोन लाफैनो हागोन जों सेल्फि लानो मोनाखिसै जायगाखौनो मोनलाया आरोखि ना नैबेजों थांफिनसै जोङो बिराद बरिया जायगा गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव सफैनानै दङलाय नोंथांमोना मिथिया जानो हागौ बे जायगाया जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पट आं दासो फैदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननोबो आङो देखायलांनो सानबाय जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांफाबाय था जुदि नायलांफाबाय थायोबा नुलांगोन आरोखि ना बे आइफवालि पिकनिक स्पटआव मा दङ आरो मा बानायनानै दोननाय जादों आरो मा लाबोदों नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय माबायदि नोंथांमोना नुखाबाय गोबां मानसि फैगासिनो दङ मानसिया खम जाया दैलि सामफ्रामबो खम जाया लाबानो जाबाय बे अयथासार मानसि फैनानै दंफैयो नोंथांमोना आङो देखायलांगासिनो दङ दे माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेवहाय सेल्फि पइन्ट नोंथांमोना नायनाय सेल्फि ना सेल्फि पइन्टहाय नोंथांमोनाबो फैयोबा फैनानै लाफैनो हागोन न'आबो नै बिराद मोजां दै जों बेजों हाबलांसै आरोखि ना फैदो नायलांसै जोङो बरिया नै नुखाबाय दा दालाङा बिराद मोजां नायलांसै नङा होमबा बिराद मानसिफोर सेल्फि लागासिनो दङ नै थांदों फैदों आरोखि ना मानसिफ्रा मोजांनो नुबाय दा न'फ्रा बिराद मोजां बानायनानै दोनदों नै नुबाय ना बिराद मोजां बरिया सेल्फि पइन्ट ना बेलायनो नुहुरखाबायना रायजोफोर बिराद बरिया बानायनानै दोनदों जायगाखौ नोंथांमोनाबो फैयोबा नुफैगोन सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन आरोखि ना देग्लायना साबसिन साजायदों जोंहा मानसि थांनाय फैनाय अयथासार मानसि ओमफ्राय जोङो नैबे जायगायाव फटक लानि आरोखि ना फटक लानो नागिरदों नोंथांमोनाबो बे जायगायाव फैयोबा नुफैगोन आरोखि फटक लागोन जों फटक लागासिनो दं मालाय नै बिराद मोजां ना देग्लाय सेल्फि पइन्टखौ बिराद मोजां बानायनानै दोनदों अयथासार मोजां जायगा गोबां मानसि फैलागासिनो दङ नोंथांमोनाबो नुखाबाय नै नुबाय दा बांफ्रामबो बैग्रिफाङाव मानसि दङ गारि दङ अयथासार मोजां जायगायाबो बिराद समायना दै रायजोफोर गराय गारि 50 थाखा लायो दा आङो देखायलांसै रायजोफोर नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नैबेजोंनो फैयो आरोखि ना लामाया बेजों फैयो ओमफ्राय नैबेजों थाङो बैयावहाय जाहैबाय सेल्फि पइन्ट ओमफ्राय नैबावहाय बे बैग्रिफां सिंदोंनो माने पिकनिक जाहैग्रा जायगा आरोखि ना सिङाव हाबलांथारो ओमफ्राय नैबावहाय गथ'फोर गेलेग्रा नै बेलाय बहाय बेबायदि गथ'फोर गेलेग्रा बानायनाय जादों आरोखि
जोङो बेजों थांगोन ओमफ्राय माखासे नायनांगौखौ नायनोसै आरोखि ना रायजोफोर नोंथांमोना नायलांफाबाय था भिडिअखौ जोबजासे नायलाङोबा मिथिगोन नै गारिया बिनिफ्रायनो अयथासार गारि दङ गोगोम मानसि जाफैयो आरोखि ना नोंथांमोना नायनानै लानो दालांफ्राव माने बारनो थांनो लामा मोनलायै बायदि जानानै दं आरोखि ना गोगोम अयथासार मानसिनि नोंथांमोना नायबानो जाबाय बिराद बुरजा मानसि फैदों बेजों नायनानै लाबानो जाबाय गोजान गोजाननिफ्राय गोबां गारि फैनानै दङ आरोखि ना नायलांबाय थादै रायजोफोर आं देखायलांगासिनो दं गासिबो आङो बे आइफवालिनि पिकनिक जाग्रा जायगाखौ नोंथांमोना गासिबो देखायलांगोन नोंथांमोना नायलाङोबा नुलांजोबगोन आरोखि नैबेलाय नैबेजों बेबो नै बिराद समायना खालामनानै दोनदों नोंथांमोना नायनानै ला आं गासिखौबो देखायलांगासिनो दङ बेलाय नै गाखोग्राया नै नैबे नुबाय दा बिराद समायना नै माबाया ओमफ्राय गाखोग्राया नै बेयो ओमफ्राय गाखोयो आरोखि ना बेखौ लाबोनाय जादों ओमफ्राय जों नैबेजों थांनि गोगोम मानसि फैनानै दंफैयो दे बेहाय ओमफ्राय नै बेवहाय बेखौ बे दै आरोखि ना बे दैया बबेनिफ्राय फैदों मिथिया बैनिफ्राय फैदों जानो हागौ नैबेजों नायलांनि दै बिराद बरिया नुयोना जायगाखौ न' फिसा फिसा बानायनानै दोननाया नुबायना बिराद मोजां नुयो रायजोफोर नोंथांमोनाबो फैयोबा फै नायफै फैयोबा नुगोन आरोखि ना एसे देखायलांबावनि आङो बेजोंथ' पिकनिक जाग्रा जोबनै बैग्रि बिफां गासिबो मानसि दंजोबो अयथासार मानसि जाफैदों आरोखि दै नैबे लिरनाया जाहैबाय आइफवालि लिरदों आरोखि ना नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांनि ओमफ्राय बेयावनो माखासे सेलफि लागासिनो दङ ओमफ्राय माखासे बेरायखांनानै फैबाय नैबेजों हाबनि जोङो दै दाना बेहाय दालां दं आरोखि ना बिराद समायना दालाङा नै बेहाय बेबायदि लिरनाय जादों ओमफ्राय नैबे गाहायजों हाबगोन जों ना नैबेलाय नै दंफांनि दालां बिराद बरिया बायनायनि चान्स गैया बिराद मुजुबर खालामदों देग्लाय आं दाख्लैबो फैखांबायमोन नोंथांमोननो दाख्लैबो फैनानै आंनि भिडिअनि गेजेरजोंनो आं देखायखांखाबाय ओमफ्राय बे कमप्लिट जानायनि उनाव आं फैथ'नो हायाखैमोन आरोखि ना ओरैबो थाङो बैजों हाबो आरोखि जों थांगोन नैबेजों नैबेलाय नै न'आ बावबो दंफांनि जोबलै देग्लाय माने बायनायनि चान्स गैया आरोखि ना नै जों हाबनि नायलांबाय थादै रायजोफोर बिराद बरिया देग्लाय सोरबा फैयोबा फैनो हागोन आं दा दालाङाव दंफैयो दै गोबां मानसिफोर फैदों फट' लादों नैबेलायनो बेबायदि आरोखि ना दैया नैबावनो नायलांबावनि देखायलांबावनि आङो बेजों हाबनि नोंथांमोनाबो फैयोबा गाखोनो हागोन आरोखि दै बेखौ बिराद मोजां बानायनो नै देग्लाय थांनाय बोसोराव बेबायदि बानायनो हायाखैमोन बिसोरो पिकनिक स्पटखौ साजायनो हायाखैमोन देग्लाय बांसिन साजायदों नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नैबेजों थांबावगोन बेजों थांबावगोन नैबेजों नाय हा ओमफ्राय बैयावबो सेल्फि पइन्ट दङ नै नोंथांमोना आं देखायलांनि बावबो सेल्फि पइन्ट दङ मोनसे नैबेलाय नै सेल्फि पइन्ट ओमफ्राय नैबेजोंबो गावलांनाय लामा ओमफ्राय हरै बैयावबो न' बानायनाय जादों आरोखि ना दिनै बेहाय बिराद मानसि फैदों दै ओमफ्राय बै जाहैबाय नोंथांमोना मिथिखागौ बैयो जाब्रां ब्रिज दै ब्रिजआबो बिराद गोलाव नोंथांमोना फैयोबा मिथिगोन बिराद मोजां सारि सारि आरोखि गोबां मानसिफोर बेवहाय गाखोनानै सेल्फि लाफैदों ओमफ्राय माखासेखौ आं देखायलांनि दै नैबेलायनि सेल्फि पइन्ट बियो जाहैबाय सेल्फि पइन्ट ओमफ्राय माखासे सेल्फि लागासिनो दङ नैबेलाय नै बिराद साबसिन बानायदों देग्लाय सेल्फि पइन्टनिखौ ओमफ्राय नायलांबाय थानि जोङो दै माखासे बिराद मोजां नायबावनांगौ दङ जों नायलांगोन
नङा होमबा नुहुरखाबाय नोंथांमोना गोबां समायना ओमफ्राय सेल्फि पइन्टखौ आं नोंथांमोननो देखायखाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबाव बेवहाय गासिबो गथ'फोरनि गेलेग्रा जोब दै रायजोफोर बेनोसै गथ'फोरनि गेलेग्रा बहाय माने नै बहाय बेबायदि गाखोनाय जायो आरोखि ना 50 थाखा टिकेट लायो बेलाय बिराद मोजां नुयो नै गथ'फोरखौ गेलेनो ओमफ्राय माखासे ट्रेन गाखोगासिनो दङ नोंथांमोना नुहुरखाबाय नै ओमफ्राय नैबे हेलिकप्टारबो गाखोयो गोरलैफोर दङ बे सिङाव गराय थाफ्रायदों नै गरायबो लाबोदों बहाय गरायबो दं आरोखि बहाय फैयोबा गरायबो गाखोनो मोनगोन आरोखि नै गराया नै गराय गारि दंफैयो ओमफ्राय हनै बैबो गरायाव गाखोबा बेसेबांलै टिकेटआ बेसेबां उन्दैफ्रा 50 जों नायगासिनो दंलै रायजोफोर माने बियो आइफवालि पिकनिक स्पट बिराद मानसि जायो बिराद मानसि दंफैसै आरोखि नै नुबाय दा अयथासार मानसि दा बे समावहाय जोङो सिङाव बेरायनानै फैखांबाय आरोखि ना रायजोफोर दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना सोरबा नायनो गोसो दङबा बे जायगाखौ आरोखि ना नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हासिगोन आं नोंथांमोननो देखायखाबाय नै गोबां समायना जायगाया जायहा फैयो नोंथांमोना नुफैगोन आरोखि ना दा आङो भिडिअखौ दोनथ'बाय रायजोफोर बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय